खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिनबाय। लोगोफोर, नै जोंना गामिनि लामाखौ पाक्का बानायगासिनो। गामिनि लामाया पाक्का नंखायामोन नालाय एबारसो बानायगासिनो लोगोफोर। जोंनि लामायाबो पाक्का जासिगोन आरोना लोगोफोर, मोजां जासिगोन, थांलाय फैलाय सुबिदा जासिगोन। नङाब्लाथ' अन्थाइ गोजा, लामायानो मोजां नंखायामोन। दायोहाय मोजां जासिगोन, थांनो मोजां जासिगोन लोगोफोर। आं दिनै बेखौनो भिडिअ बानायनानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। अब्ला लोगोफोर नायलांदो लामा बानायनायखौ। फैबाय आं गुदुं गुदुं मोनलायदो। गुदुं भाजा एवना लाबोदो दासो बाबु। लोगोफोर मा खस्थ' आरोना खामानि मावग्राफोरा, ओरैनो गरमखा आरो बे पाक्कानि गुदुंदों जोबोद खस्थ', थानोनो हायो। हाव हावनो मोदोमाव अर हाबना थानाय मोनो आरोना लोगोफोर। सौग्रुगोन गुदुं अर दंबा बेयाव अरखि। Karena di tes lah nang mah. Itu ini setengah. Kita bukan nang malah saya sudah lah dah. Kau ani bos lah. Malah saya mana nak ada. Oh. Malah ini kan arah kan itu. Ini barang kau lempel lagi. Abadi badi hujan. Kalau kau abadi kalau sudah senari kau. Abadi nak lagi. Gudung. Ay, Orkhi lah. Ternyata ya, nang. Oh, bukan kan? Aduh, nang batu saja. Ya, hai gud boleh mari. Tikini ni jodoh, musuh. Tikini, ini disko. Mandi sekarang, na? Ya. Gong mana?
देरबाय समान गोजान था गोजान लामायानो जायाखै स्टार्ट खालामबायना नोंसोरो लामायानो कमप्लिट जायाखै माया जायाखै लोगोफोर जोंनि गामिया पाक्का लामा जाबाय गामिनि लामाया दे एगावनो खारो समान था थिग एफा सिङाव थायो नामा थां तुमबुलादो थां माबाया स्पिड ब्रेकारा लागै तिनियावसो दै दिनै दे खारखानैदो सोर पास ओंखारना होआखैथ' नै तुमबुलानिया दानिसो होदों तुमबुला आइथिंखौ सिखांसं आरो केट्रा माखा नांजोब्बाय साला रानाखैनो दानिसो होदो लोगोफोर गथ' माखानि आइथिं माखा सिथाबजोब्बाय थिखांनाय बरिया आइथिं माखा कालारा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय अब्ला दिनै बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं